जब गैया गर्लफ्रेन्ड गैया पकेटाव फैसा गैया आरो मानसिफोरा बुङो आंनो जिन्दगीनि असलि मजा लागासिनोनो माजे बुङो मानसिफोरा साहा बिलाइआ अबेनिफ्राय जायो आं नोंथांमोननो देखायनि आं दा बर्थमान साहा बिलाइ बागानाव दङ नैबे साहा बिलाइ बागाना उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दङ आरोना पुरा बेखिना टटेल 500 बिघा ओमफ्राय नोंथांनि मेगननि नोजोरा जेथिं थाङो बेथिंनो नोंथांमोना पुरा साहा बिलाइ गोजा नुगोन 500 बिघा आरोना टटेल ओमफ्राय नोंथांमोना गिदिंजोबनो हानाय नङा साहा बिलाइआ अबेनिफ्राय जायो आं देखायगोन नै आं बिलाइ दाइसे खाना लादो साहा बिलाइआ नैबेनिफ्राय जायो आरोना बेबायदि खायो साहा बिलाइखौ नैबायदि दाइसे बिलाइ ओमफ्राय नैबायदि दाइसे बिलाइ ओमफ्राय नैबायदि मोनसे थानांगोन गांनै बिलाइ थानांगोन ओमफ्राय नैबायदि ओंखारनाय थानांगोन आरोना बे टटेलि साहा बिलाइ जायो नर्मेल साहा ओमफ्राय नैबेखौ नैबायदि खाबाथाय नै बिजौनि मोनसेया नैबे व्हाइट टि जायो आरोना बेनि दामा बुरजा ओमफ्राय बे गुफुर कालारनि साहा ओमफ्राय फ्लेभाराबो मोजांथार बेनो आरोना गाइस आङो नोंथांमोननो अरायबो क्वालिटि गोनां कन्टेन्ट होनो नाजागोन माने जाहाथे आंनि भिडिअनिफ्राय नोंथांमोना माबा खोथा सोलोंनो हायो हाय एभ्रिवान आं दा बर्थमान दंफैयो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव थानाय टि गार्डेनाव बे टि गार्डेना एप्रक्स 500 बिघानि टटेल ओमफ्राय नोंथांनि मेगननि नोजोरा जेथिं थाङो बिथिंनो नोंथांमोना बेबायदि टि गार्डेन नुनो मोनगोन नैबे टि गार्डेना 500 बिघा नालाय ओमफ्राय बे टि गार्डेनखौ बेरायजोबनायाबो माने पसिबल नङा थाबायनानै एथ' गुवार एथ' एरियाखौ कभार खालामना दङ ओमफ्राय बिदि नुयो आरोना नैबे साहा बागानखौ नाय गोथां गोथां जाना दंना बरियानो मनसुन टाइम नालाय दा दैज्लां टाइम बेनिखायनो मोजां नुथारो माने बिलाइ गोरलै गोरलै खिलिनानै दङ ओमफ्राय दा बेस्ट टाइम आरोना बे साहा बिलाइफोरखौ खानो थाखाय ओमफ्राय नोंथांमोननो खोन्थिनो थाखाय फैबाय आङो गुवाहाटियाव थायो नालाय ओमफ्राय गुवाहाटिनि माने सिटिखौ नायै नायै बरिं मोनथारनायखाय माने नेचारेल भिउफोरखौ नुयिखाय आङो गामियाव फैदों माने उदालगुरि डिस्ट्रिक्टआव फैदों साहा बिलाइ बागान नेचारेल भिउ नायनो थाखाय ओमफ्राय नोंथांमोननोबो खोन्थिनो थाखाय फैदो दहाय जोङो साहा बिलाइ बागानाव फैनायाव माने लामायाव बेबायदि जानाय चिप्स मोननै लाबोदोंमोन नैबे कुरकुरि ओमफ्राय नैबे चिप्समोन ओमफ्राय आङो लोंनो थाखाय स्टिं मोनसे लाबोदो ओमफ्राय आङो साहासो लाबोनो नागिरदोंमोन साहा दखानखौनो मोनासै खाथियाव ओमफ्राय लाबोनो मोनासै आरोना माने साहा बिलाइ बागानाव फैनानै टि गार्डेनाव फैनानै साहा लोंनाय फिलिंसानो बेलेग जागौमोन बेनिखायनो साहा लाबोनो नागिरदोंमोन नाथाय खाथि खालायाव दखानानो गैथारा माने नैबे जायगाया रिमट एरिया जायगा नालाय स' दखान सखान गैया ओमफ्राय बेखौ दहाय लाबोदोंमोन जोङो कुरकुरि ओमफ्राय नैबे चिप्स बिकाजिनि ओमफ्राय आङो स्टिं मोनसे लाबोदों लोंनो स्टिं लोंबाथाय एनार्जि मोनो नालाय बेनिखायनो आङो स्टिंखौनो बांसिन लोङो नाय स्टिं मोनसे लोंगासिनो ओमफ्राय नैबे वेदारखौ माने इन्जय खालामगासिनो आरोना दिनै वेदारा जा मोजांखामोन माने अखाबो गैया सान्दुंबो गैया दोमैलुथारमोन आरोना ओमफ्राय दायो अखा हागासिनो माने थाइफ्रिगासिनो आरोना फ्रि फ्रि नाय अखा गोलैगासिनो ओमफ्राय एसे सि जाबाय अब्लाबो भिडिअआ कमप्लिट जायासै नालाय बेनिखायनो दसे थाबावनोसै ओमफ्राय भिडिअ बानायनोसै ओमफ्राय रिलबो बानायनो दङ इन्स्टाग्रामनि थाखाय ओमफ्राय जोङो टि गार्डेन नायनो फैनाया नाय बहा हाबसोना दोङो नाय दंफांनि सिङाव हाबसोना दोङो जि अखा हादोंना नाय साथाबो गैया नालाय जारलासोलै नाय बे दंफाङा हाबसोना दोङो बिराद सिजोबखाबाय सेसलै दिनै न'निफ्राय ओंखारनायाव मोजांमोन बोथोरा ओमफ्राय दा बेयाव फैनानै माबायदि जाखो उफाय गैया आरोना बे दंफाङाव हाबसोना दोङो एसे बासिदो ओमफ्राय बेयाव फैनाय लोगो लोगो जों आधा घन्टासो थाफैबाय ओमफ्राय चिप्स जाफैबाय बिदि स्टिं लोंफैबाय बिनि उनाव हरखाबैनो साडेनलि ओरैबायदि अखा हाबायना माने सिजोबखाबाय आरोना अखाजोंनो नाय खानायफोरा सिजोबखाबाय गस्लायाबो सिजोबखाबाय जोंना ओमफ्राय जों बिदि अखा हागोन होनना सानाखैमोन नङाबाथ' जों साथाखौनो लाना फैनो हागौमोन रेइनकट बायदिसिना लाना फैनो हागौमोन न'निफ्राय ओमफ्राय सिजानो गोनां जाबाय गेजेराव न'बो गैया हाबसोनो थाखाय ओमफ्राय बिदि दंफां दङ अब्लाबो सिदो दंफां सिङाव हाबसोदोंमोन अब्लाबो सिदो ओमफ्राय दा सिबाबो उफाय गैया आरोना भिडिअ बानायनो थाखाय फैबाय जेला ओमफ्राय भिडिअ बानायनानै थांखानांगोन नङाबाथ' लस जागोन ना दिना ओमफ्राय बिदि स्टिं लोङै लोङै भिडिअ बानायगासिनो ओमफ्राय इन्जय लागासिनो फिलिंसफोरखौ माने मोजां नाङो नालाय बेबायदि दैज्लां बोथोराव गोथां गासैखौबो 500 बिघानि साहा बागान ओमफ्राय बेखौनो नायनो फैदो
गोबाव समनिफ्राय सानगासिनोमोन फैनो होननानै ओमफ्राय सम मोनाखैमोन फाइनेलि दिनै फैबाय फैनानै गोसोखौ ओरैबायदि मोजां मोनदों ना ओरैबायदि मोजां मोनदों ओमफ्राय आरो फैलायबायना अखाया हाबसोलायनांसिगोन बिराद सिजाखाबाय जों अखाजों ओमफ्राय लोमसो जागोन बायदि मोनबाय आङो ओमफ्राय मबाइलाबो वाटारप्रुफ नङा नालाय मबाइलाबो बिराद सिगासिनो सेमसां मबाइल अब्लाबो वाटारप्रुफ नङा थ' फै खार हाबसोनांसिगोन ओरैबायदि अखा फैलायबाय सेसलै भगबान न'बो गैया हाबसोनो थाखाय साहा बागानफोराव फैनानै जा मोजां नांखायोना गोसोखौ ओमफ्राय नै ओइ आंनि बागोखौ मानो जाखो आइया फिनिश खालामजोब्बाय आसोला नैबे टि गार्डेनाव बांसिन बे साहा बिलाइफोरखौ आदिबासि मानसिफोरा खायो ओमफ्राय खाथि खाला एसे बेंगलि मानसि दङ बिसोरबो खायो ओमफ्राय नाय बोथोरा बेबायदि दोमैलु अखाबो गैया सान्दुंबो गैया नाथाय अखा हाखांबाय जोंनि आसामा टि गार्डेननि थाखाय फेमास आरोना ओमफ्राय जोंनि आसामाव एसेबां टि गार्डेन दं ना माने सानस'हायि टि गार्डेन दङ ओमफ्राय डिब्रुगड़ साइड जरहाट साइड आपार आसाम साइडआव बिराद साहा बिलाइ बागान दङ बे साइडजों हिल्स एरिया नालाय एसे ओमफ्राय हिल्स एरियानि साहा बिलाइ बागानफोरखौ मोजां नाङो ओमफ्राय जोंनि बेथिं बारा हिल्स गैया अब्लाबो साहा माने टि गार्डेन दङ ओमफ्राय टि गार्डेननि माने भिउफोरखौथ' मोजां नुखायो नोंथांमोनाबो मोजां नुयो जि समान खायो नालाय बेनिफ्राय एरियेल भिउखौबो मोजां नुथारो नाय आंनि साराउन्डिं जि समायना भिउ आरोना नाय दंफां लाइफांबो दङ गेजेर गेजेर बे दंफां लाइफांखौ मानोना साहा दंफाङाव सायाबो नांगौ जायो नालाय ओमफ्राय सान्दुंबो नांगौ जायो बेनिखायनो बेफोर दंफांखौ गायो जोंनि इण्डियाआवनो बांसिन साहा लोंनाय जायो खोमा ना नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरलाय मा माने कान्ट्रियाव बांसिन साहा लोङो आङो इण्डियाआव बायदि मोनो आरोना जों नाय बिदि नाजाराया मजाथार उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दङ नैबे साहा बिलाइ बागाना ओमफ्राय बे साहा बिलाइ बागाननि नामा मामोन र' अमृका साहा बागान ओमफ्राय मोननै साहा बिलाइ बागान दङ नांजाबखा आरोना मोनसेनि नामा केस बागान मोनसेनि नामा अमृका साहा बागान दाखालि आङो मिश'निफ्राय नैबे ट्राइपडखौ लाबोदोंमोन नाथाय आं इउजखौनो खालामनाय जायाखै 300 लादो 300 माने 299 नाय वायरलेस माने ब्लुटुथ कानेक्ट खालामनानै नैबे ब्लुटुथ कानेक्ट बेखौ माने मबाइलाव सेरनो गोनां जाया आरोना सुइचखौ बेयाव सेरबानो जायो 300 लादो प्रडाक्टआ मोजांथार अब्लाबो आङो खेबसेबो इउज खालामाखै नाय ट्राइपड होनो बेखौ ओमफ्राय बख'लाय बेखौ बख'ना होलाय सिंनिखौ मोनसे बुस्थु देखायनो नोंथांमोननो बे ट्राइपडनि जाबाय नाय बिदि आरोना स्टेन्ड दोननानैबो खालामनो हागोन माने टाइम लेप्स भिडिअफोरखौ बिदि खालामनो हागोन नाय बिदि दङ स्टेन्ड ओमफ्राय बे गोलाव जाबावो आं गोलाव खालामाखै इउजबो खालामनाय जायाखै ओरैनो लाना फैनाय जाबाय बे साहा बिलाइ बागानाव 300 लादोंमोन नला अखा हानायनि उनाव वेदारा एखेबारे क्लियार जाखाबाय नाय अखा खोरोमनाय गैलाना नाय क्लियार जाजोबखाबाय अखा हाबाय ओमफ्राय सिजाबायबो जोङो ओमफ्राय सिजानायनि उनाव दा क्लियार जाबाय दसे भिडिअ बानायनोसै रिल बानायनोसै ओमफ्राय थाम्बनेलनि थाखाय फट'शुट खालामसै ओमफ्राय थांफिननांसिगोन 20 किल'मिटार जायो जोंनि न'निफ्राय बेयो बे साहा बिलाइ बागाना आं खेबसे फैखांबाय आगोलबो ओमफ्राय बे खेबसेयाव आं भिडिअ बानायाखैमोन इउटुबबो बानायाखैमोन ओमफ्राय दिनै फैफिनबाय मोजां नाङोलै बेबायदि इभिनिं टाइमाव फैनानै सान्दुंबो गैया दा बर्थमान मोजां नोंथांमोननि सापर्ट मोनबाय थाबाथाय आं इन फिउचार मुन्नारनि टि गार्डेनखौ नायनो थांथारगोन बे मुन्नारा केरेलायाव दङ बे हिल स्टेसन हाजो सायाव साहा बागान ओमफ्राय आङो दार्जिलिंनि साहा बागानखौबो नायनो थांगोन बेबो हाजो सायाव हिल स्टेसन बे मोननैया आंनि माने सिमां आरोना ड्रिम बे मोननै साहा बागानखौ आं नायनो थांथारगोन आरोना ओमफ्राय दा जोङो इन्जय लागासिनो बे साहा बागानावनो बिराद क्लियार नुथारबाय माने फ्रेश माने फिलिंस फैदो आरोना दिनै बे साहा बागानाव सासेबो मानसि नुवाखै साहा बिलाइ खानायबो नुवाखै मानोना दिनै सानडे नालाय सानडे खालि बिसोरना सुटि जायो ओमफ्राय बे साहा बिलाइ बागानाव माने आदिबासिफोरासो बांसिन साहा बिलाइ खायो नालाय बेनिखायनो माने आदिबासिफोरा बांसिनानो खृष्टान नालाय बेनिखायनो माने बिसोरो सानडे खालि खामानि मावा ओमफ्राय बे दिनानो दिनै सानडे खालिनो बिथांमोननो माने पेमेन्ट होयो खामानि मावनाय माने बे खालि सुटि थायो नालाय ओमफ्राय बागान गेजेराव मोनसे हाथाय दङ दिनै सानडे खालिनो जायो बेनिखायनो दिनै पुरा बन्द' आरोना खालि रावबो गैया सासेबो नुनो मोननाय नङा दिनै नाय खालिखा थारैनो समायना मार बे टि गार्डेना अमृका टि गार्डेन आंनि साराउन्डिं बिदि भिउ नुनो मोनगोन नाय एरियेल भिउआ बिदि बिराद गिदिर नोंथांमोननि मेगननि नोजोरा जे आलासि थांगोन बे आलासि पुरा साल' जेथिं लामा
गारिबो खारनो हागोन बेथिं गारिबो लाबोनो हागोन साहा बिलाइ लांनो थाखाय ओमफ्राय बिदि दङ नाला दङ बे नालाखौ मानो खारनो होनाय जायो नोंथांमोनाथ' मिथिखायो बे साहा दंफाङाव दैबो होनो गोनां जायो नालाय मेसें टाइमाव अखा गैयै टाइमाव दैबो होनो गोनां जायो बेनिखायनो बिदि नाला नांखागौ ओमफ्राय दंफांफोरखौबो नांगौ अखाबो नांगौ नालाय माने सायाबो नांगौ नालाय आंना आरो मोनसे इउटुब चेनेल दङ बड' बेकपेकार होननाय बे इउटुब चेनेलाव माने आं भिडिअ एगारनाय जाला 9K प्लास 9200 साबसक्राइब दङ ओमफ्राय नैबे चेनेला गोदान चेनेल आरोना ओमफ्राय गोदान मानसिफोरा भिडिअ बानायनाय टाइमाव रावबो सापर्ट खालामनो नागिरा माने साबसक्राइब खालामनो नागिरा भिडिअफोरखौ नायनो नागिरा लिंकफोरखौ शेयार खालामबाबो नायनो नागिरा ओमफ्राय जेब्लानोखि एसे गाव ग्र' जालांबाय थागोन माने आपग्रेड जालांबाय थागोन भिडिअफोरा माने भिउस फैलांबाय थागोन अब्ला मानसिफोरा नायो मानो बिदि आरोना सुरुवात टाइमाव बयबो सापर्ट खालामनांगौ बयखौबो सापर्ट खालामनांगौ साबसक्राइब खालामनांगौ ओमफ्राय भिडिअफोरखौ नायनांगौ नैबे जाहैबाय अमरिका साहा बागान नैबे ब्रिटिशनि टाइमावनो बानायनाय 1926आव माने बेखौ माने जागायजेनदोंमोन 1926आव नैबे साहा बागानखौ ब्रिटिशफोरा जागायजेनदोंमोन बे जाबाय अमरिका साहा बागान ओमफ्राय नैबे लामा नैबेनो सिमा आरोना बर्डार बेनो ओमफ्राय नैबे मोनसेयानो जाहैबाय केस बागान बेबो बेलेग मालिक ओमफ्राय बे साइडनिया बेलेग मालिक आरोना साहा बिलाइखौ बिदि खायो बिदिखौ दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम ओमफ्राय साबसक्राइब खालाम बाय